9 एप्रिलनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो रादाबाव। रादाबखौ फरायदों केके हाज'वारिया। आमेरिकानाव मुलुगनि गोजौसिन गोबा मुवाजों बानायनाय सिडनी बे दुर्गखौ लुफुंनो हानाय जाबाय। 1428 फिट आरो 84 थाला गोजौ होननानै जों मिथिनो मोननाय जादों। डेभलपार्सनि बुंनाय बायदिब्ला बिनि बेसेनखौ 59 कौटिनिफ्राय लानानै 500 कौटिसिम जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रि शिवराज सिंह चौहानआ गावनि रायजोआव डिग्री सेकेन्ड यारनिफ्राय भागवत गीताखौ फरायथारनांगौ होननानै फोसावनानै थि खालामनाय जाबाय। बिथाङा बुंदों भागवत गीतानि गियाना हाबा मावबाय थानाय समाव मावफुंजोबनो हायागौमानि मावनो थाखाय सुबुरुन्थाइ होयो, बिनिखायनो थि खालामनाय जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। हारियाना रायजोआव थांनाय बृहस्पतिबाराव आमेरिकान आरो कानाडानिफ्राय गोबां नंखाय कल खालामनानै गोबांथार धोन लुथिदों होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बिसोरो कल खालामनानै गेदेर गावसोरखौ कम्पानि आरो माइक्रसफ्ट कम्पानिनि होननानै लायो होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बेनिखायनो बिसोरखौ हारियाना पुलिसफोरा 17 सा सुबुंफोरखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय आरो 140 सुबुंफोरखौहाय वार्निं होनानै दोननाय जाबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बिनिखायनो सांग्रां जा गासै बर' सुबुंफोरा, रावबो नोंथांखौ नंखाय कल खालामनानै लुथिनो हायै बायदि। अल आसाम ट्रेन्सपर्ट एस'सिएशनआ ट्रेन्सपर्ट कमिसनारनो लाइजाम लिरनानै होदों। 70% भारा बारायनांगौनि थाखाय पेट्रल आरो डिजेल गोबां मुवा बेसादफोरा बारायनायनि जाहोनाव बिथांमोनहा न'खर सालायनो आरो गारि सालायनो थाखाय गोब्राबथार जानायनि जाहोनाव बिथांमोनहा बे लाइजामखौ होदों होननानै फोरमायदों। थांनाय बोसोरावबो बेबायदि बेसेन बांनायनि जाहोनाव 25% बारायदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। इउक्रेननि खार्माटेक्सआव 30 सुबुंफोरखौ गावथारदों। बिसोरो ट्रेन नेबाय थादोंमोन आरो 100निबो बारा सुबुङा आघात जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ फाहामथायनि सुबिदा होगासिनो दं होननानै जों मिथिनो मोननाय जादों। रासियानि आर्मिफोरा इउक्रेननि सुबुंफोरखौ बेबायदि खालामदों होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बे खबरखौ मिथिनानै गोबांथार हादरनि सुबुंफोराबो दुखु मोननाय फोरमायदों। तेजपुर देकारगांव महिन्द्र डिलारावहाय सिखावफोरा गंसेनि बोलेरो खावनानै लांदों। सिगां बेंगिरिफोरखौ आखाइ आथिं खुगा खाख्रबग्रोदों, बेनिफ्राय लांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सुंलेंनिफ्राय गंसेखौ मोनफिननाय जाबाय आरो गंद'खौ दासिमबो खबर मोननाय जायाखै। सिखावफोरखौ 15निफ्राय 20सो जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायनाय जादों। एनडिएफबिनि सोद्रोमा एस ग्रुपनि बिपिन ब्रह्मआ गावनि बिमा थैनायाव न'सिम खबर लाफैदों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय फैनानै बेखौ खबर मोननानै एमसिएलए अमर सिंह बसुमतारिया गाव पार्सनेलिटि लोगो हमनानै माखासे अनसुंथाइ होफैदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोनो। बेबायदि खबर लाफैनाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मोनसे मेलाव लोगो लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों, बुहुमाव जेसेबां हिन्दु मानसि थागोन, सैथो आरो अहिंसाया थागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बिटिसि सरकारा थाबैनो टेट उथ्रिनानै थानाय इउपि आरो एलपिआव लांदां जानानै थानाय जायगाखौ थाबैनो सुफुंनांगौ होननानै टेट उथ्रिनाय सुबुंफोरा खौरांनि गेजेरजों बिटिसि सरकारखौ खावलायदों। बिटिसि सरकारा बर' बिजोंखौ नायाब्ला सोर नायनो होननानै बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। रावबो आसामनि पुलिस आरो अफिसारफोरा एसअबिफोरखौ मानियाब्ला बिसोरनि सायावहाय केस होनाय जागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गाहाय मन्त्रि बिथाङा फोरमायदों आरो बे आयेनखौहाय मावफुंनो थाखाय डिजिपि भास्कर ज्योति महन्तनो बिबान होबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। सोरबाया मावहैयोब्लाबो गावनि सिपिनिफ्राय रांखौ होनांगोन होननानै बिथाङा फोरमायदों। समायना राभा आरो बबिता राभा बिब' बिनानाव सानैखौ थांनाय 2021 11 जुनावहाय इनाय अनागारियै जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। दिनै क'क्राझार बिजिरसालिया बिसोरखौहाय फासिनि साजा फोसावनाय जाबाय।
थैनाय समावहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खबर लाहैनानै बेबायदि गोख्रों नायबिजिरनानै बिसोरखौहाय साजा होनांगौ होननानै बुंबोखादोंमोन। बिसोरनि मुङा फारियै नासिमुल आली शेख, फारिजुल रहमान आरो मजाबुल शेख होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि हwyakwiआव जादोंमोन। आसामावबो हिन्दी फरायनांसिगोन होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मैया मोनसे केन्द्रीय केबिनेटआवहाय नखरनि मन्थ्रि अमित शाहया फोरमायदों। बिथाङा सा सानजा भारतआवहाय 8था रायजोआवबो 22,000निबो बारा हिन्दी फोरोंगिरि थि खालामखाबाय होननानै बिथाङा फोसावदों। आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो राजि जाखाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आरो आसामनि सुबुंफोरनि गेजेराव सोंथि फैदों, आसामनि सुबुंफोरखौ खोमसियाव दोननानै बेबायदि राजि जाबोबाय नामा होननानै। उनावसो जोङो मिथिनो मोनसिगोन बेसेबां सैथो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।